buy one get one free. Everyone, welcome back to my DB's blog. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै आंहा नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायनांबाय आरोना इमारजेन्सि मैयासो फन फैनानै होबाय। ओमफ्राय दायो नै फुङावनो थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर। आङो बहा थांनो नागिरदों नोंथांमोननो आं देखायलांबाय थागोन आरोना जेसेबां हायो। नोंसा गुमैया थांबा दखाना बन्द जायो नालाय ओंखायनो आंनो थांनो ओंखारबाय आरोना। माने तेजपुरावथ' फंबाया थाखायो नालाय देकारगावआव। ओमफ्राय फंबायखौ लोगो हमनानै आं ओरैजाय आंनि खामानिफोरखौ मावनानै फैनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बारा गोबावबो खालामबाय थाला आरोना एसे देरिबो जाबाय नालाय ट्रेनजोंसो थांगोन नालाय ट्रेननि खोथा। ट्रेनाथ' 8:30 बाजियाव जोंना बेलसिरियाव गाखोयो नालाय। ओमफ्राय दायो आङो थांनो ओंखारबाय आरो न'निफ्राय नै दासो ओंखामबो जानानै लाखांखाबाय आरोना लोगोफोर। मा जायो इथिंजाय खामानिफोरा माबायदि जायो नायलांबाय थादो दे लोगोफोर। दायो आङो राङापारा मोनफैबाय आरोना सनाफोर। मानो होनोबा आङो राङापारानियावल' देखायनो हाबाय आरोना सिगां फैनायाव देखायनो हायासै। मानोना ट्रेनाव इमान मानसिमोन आं जिरायनो मोनाखैमोन आरोना बेलसिनिफ्राय आङो नै माबासिम मा होनो राङापारासिम जिरायनो मोनखायासै आरोना। दासो मानसिफ्रा खालि जाजोब्बाय। ओमफ्राय नै जायगायानो मेरला ओंखारबाय दायो। ओमफ्राय आङो जेने थेने माने गसंनानै फैबाय आरो ओंखायनो आङो गाखोनाय समाव भिडिअखौ बानायबाय थायासै आरोना सनाफोर। ओमफ्राय नै दासो आङो माने राङापारा मोननानै एसे बिन्दास जाबाय नालाय। ओमफ्राय नै दासो भिडिअखौ बानायबाय आरोना। दायो फंबायाबो फैगासिनो होनदों आरो देकारगाव स्टेसननिफ्राय बेयो आंखौ लांनो फैगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंबो हारसिं माने तेजपुराव मालाबाबो बिदि माने गिदिंफेरनाय जायामोन आरोना। दायो उपाय गैया माने बायध' जाबाय आरोना। सानैबो फैबाथाय माने सानसे नांखागौ नालाय तेजपुराव फैबाथाय खामानिफ्रानो बेयाव हाबलाय माने आरो अफिसियेल खामानिफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायोनो आरो माबायदि। लोगोफोर बिथिंजाय आङो कर्टनिफ्राय फैनानै कर्टआवबो खामानि दंमोन नालाय कर्टनिफ्राय फैनानै आङो ड्राग्स अफिसाव हाबफैबाय आरोना। ड्राग्स अफिसनिफ्राय दायो खामानिफ्रा जोबनानै नै दायो बिसालाव हाबफैदों आरोना। नैबे बथला माने बाय वान गेट वान फ्रिमोन आरो गंसेजों गंसे फ्रि। ओमफ्राय आङो सानबाय जिखुनु जाया माबा मोनसे लानानै थांसै नङा होमबा। हाबनाय नङाबा गावखौनो बोरैबा लाजिनाय मोनोना। नैबे जाबाय तेजपुर टाउन आरोना। ओमफ्राय नै बिथिंजाय आङो माबा माबि नायबाय थादों आरोना लाबाय थादों नायहांदोंसो आरोना दासो हाबदों। नै बिथिंजाय नाय लोगोफोर माबायदि बेयो तेजपुरनि बिसाल आरोना। ओमफ्राय नैथिंजाय आङो माबाफोर मा होनो रुटि सावनो बा माबा मोनसे बिदि मोजां जायोना बिनि माबाफोरा ओंखायनो आङो नैथिंजाय नायगासिनो आरोना माबेखौ लानाय जायो। बिराद दाम आरोना। जिखुनु जाया मोजां बुस्थुआथ' दामानो जाखायोना लोगोफोर। नै बिथिंजाय बेखौबो बेयो 800 ना बेसेबांबाखामोन नङा बेयो 650मोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दामजों नैबे आरो 800 ना 1000 जिखुनु जाया बिदिमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बारा गोसोआव गैलायलांला दायो। ओमफ्राय नैथिंजाय मा लानो मा मानो जागासिनो आंहा। ओमफ्रायो जिखुनु जाया न'आवथ' दंखाजोबोनो आरो माखौबा नायगासिनो आरोना आङो माखौ लानाय जायो। जिखुनु जाया आं नैबेखौसो आङो अनलाइनाव बिराद नायबाय थायोमोन आरोना लोगोफोर। बिराद पसन्द जायोमोन आङो जिखुनु जाया। ओमफ्राय दिनै मोनबाय नालाय जिखुनु जाया बेबो मोननैजों माने 99 आरोना 100आनो आरोना 50-50। ओमफ्राय आङो अनलाइनाव नायनाय दोनबाय थायोमोन आरो बेफोरखौ। नै बिथिंजाय जायो जोङो राजानि रुमाव सफैबाय आरोना फंबायनि रुमाव। ओमफ्राय नै आथिङानो बुजोबलायबाय आंहा। नै बिथिंजाय आरो आइया माबा माबि हरदों राजानो रुमाव माने न'आवनो खेथि मावनाय आरोना बेयो आलु बान्दा कबि मटर ओमफ्राय बिलाहि बानलु न'निफ्रायनो सब हरजोबदों आरोना। ओमफ्राय मा हरदों होननानै जोङो दा एसे लखबजोब्बाय आरो सिगाङो माने लाबोनानै लोगोनो बेगाव सोना लागादोंमोन राजाया। ओमफ्राय नै दायो मोजांनो थख' बासिनानै होनोसै आं आलु बेलेग माने नङाबा गुलाय गुजाय जानानै थायोना रुमाबो फिसाथार। ओमफ्राय प्लास्टिकआव थख' सोनानै गालांसै आरो। नै बिथिंजाय आलुफोरखौ प्लास्टिकआव सोबाय आङो। दिनै माने
आंना अफिसियेल खामानिफोरा बिराद गोबाव जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा आं गासैखौबो खिथाजोबनो हायासै माने मबाइल अन खालामनो हाया नालाय माने बै जे जोंहा जे दखान होयो फार्मासि बेयावहाय माने आजिखालि बिराद स्ट्रिक्ट जाबाय लोगोफोर जायहा फार्मासि दङ बेफोरो मिन्थिगोन आरोना माबायदि बिराद माने बुहुत हेडेड आरो ओमफ्राय नै बिथिंजाय माजों एसे हाखु दाखु फैनानै 2टा 3टासो जाखाबाय लोगोफोरनि दायो ओमफ्राय माजों जागोन माजों थागोन बिलाथिखौनो सावबाय आरोना राजायाबो ओंखामखौल' संलांदों आरोना बे ओंख्रिखौ संस्लाबलांनो हायासै गथ'आ ओंखायनो नै आङो इथिंजाय आलुलायनो माबा बिलाथि सावबाय आरोना बिलाथि सावनायजों ना गोरानजोंनो जि टेस्टि जायो लोगोफोर ओमफ्राय ना गोरानबो दंखायोनो आरोना ना गोरानखौबो सावनोसै ओमफ्राय दायो बेखौनो जानानै थांथ'नोसै आरो दिनैयो माथो खालामनो ना एसे हाखु दाखुलाय बहा मोनस्लाबावनो आरो ओमफ्राय नैथिंजाय जोंनिया बिलाथि सावनायाबो जाबाय आरोना पियासखौबो आं हानानै लाखाजोब्बाय नै बिथिंजाय ना गोरानखौ राजाया सावबाय आरो ओमफ्राय नै बेखौ ना गोरानजों बिलाथिजों मोनसे माने चाटनि बायदि बानायनोसै आरो ओमफ्राय नैथिंजाय आमलेट एवगासिनो आरो राजाया आमलेट इथिंजाय आरो माबा स्कसजों आलु ओंख्रिमोन आङो माने बेफोरखौ जाला आरोना जिखुनु जाया आमलेट सानैजों मोनसे लाबाय ओमफ्राय ना गोरानजों बिथिंजाय आमलेट बिथिंजाय स्कस आलु ओंख्रि आरो ना गोरानजों ना सावनायजों आरो ना गोरान सावनायजों बिलाथि पियास होनानै सिफ्लेबाय मोनसे जि गोथाव मोनो ओमफ्राय नैथिंजाय आरो पियास ना गोरान होनानै मोनसे सिफ्लेबावबाय आरोना लोगोफोर दायो जानांगौल'सो दायो गुदुं गुदुं जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दायो जाग्रोनोसै जानो लुगैनाया थानो हाला आरोना लोगोफोर आरो फुङावनो जाबोनाय नालाय ओंखामबो उखैबाय ओमफ्राय दा लुगैनायजों उखैनायजों माने हासिनला आरोना लोगोफोर माथो खालामबावनो ना दायो नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर आं जाना लाग्रोनोसै नै जि गोथाव जाखादोंमोन आरोना ना गोरानजों पियासजों सिफ्लेनायाबो आरो बिलाथिजों ना गोरान सिफ्लेनायाबो बिराद गोथाव जादोंमोन लोगोफोर बिराद टेस्टि माने ना गोराना आंनि जिखुनु जाया जों संबाबो ना गोराना आंनि थाखाय फेभरेट आरोना लोगोफोर माथो खालामनो ना बयहाबो माने ना गोरान मोनबाथाय आंनो ना बेदर बेलेग जेबो बुस्थु नाङा आरोना ओमफ्राय पियास थानांगौ आरो राजाया ओंख्रिखौ जाबाय आं जायासै दायो जोङो जाखां लोंखां दायो स्टेसन फारसे थांनोसै आरोना लोगोफोर नै राजाया आंखौ दोननानै फैसिगोन आरोना आङो आंनि फंबायखौ उन्दैनिफ्रायनो राजा होनो नालाय ओमफ्राय आं राजा होननानै दाबो देरबाबो राजाखौनो होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो रुमनिफ्राय ओंखारबोनानै लामा थाबायगासिनो आरोना नै स्टेसन जिंनो जि मोजां मोनो इदि मोनाबिलि समाव स्टेसन जिं फैनानै लामाबो बानायगासिनो नैसिनिथिंजायनि बै गामियावनो थायो आरोना राजाया स्टेसननिफ्राय खाथिथार देकारगाव स्टेसनजों थाबायनानै थांबानो मोनहैयो आरोना जोङो दायो सानैबो थाबाय फैगासिनो अट'बो बिदि टमटमबो मोननो नागिरा बिनि रुमनिफ्राय माने एसे गामि एक साइड बायदि जायो नालाय ओमफ्राय जों सानैबो थाबायबोबाय आरोना मानोथो फैसा गास्लायस्लायनो रायलाय सानैजोंनो एसे टाइमबो दंखायोमोन नालाय ओमफ्राय फैबाय आरो मोना लोगो थाफाबा थाबायनोबो बायाना नैथिंजाय नै सान हाबां जाथारबाय आरोना लोगोफोर बे ट्रेना माबायाव खारो 3:45 आरोना देकारगावनिफ्राय रङिया थाङो आरो बियो ओमफ्राय नै स्टेसनाव बारा गोजान गैखाला थाबायलांगासिनो आरो जोङो बे सिगां थाबायगासिनो थाबायनोनो माने दिनै थाबायनाय राजाया आंखौ जि थाबायनो माबाखौनो तेजपुरखौनो गिदिंहोजोब्बाय टमटमखौनो गाखोआ बेहा आंहा आरो इथिं हालाय लांथारलामोन दायो नै स्टेसनाव फैनानै दसे जिरायफैबाय आरो दसे गोबाव नेबावनांसिगोन आरो गारिया फैथारसिगोन टाइम जाथारसिगोन आरो दायो आङो थांबाय थानोसै राजाखौ गालांनोसै नै लोगोफोर बिथिंजाय आङो दायो राङापारा स्टेसन मोनफैबाय आरोना राङापारायाव आधा घन्टासो लाखियो आरो बे ट्रेना थांनायावबो फैनायावबो आधा घन्टासो लाखियो ओमफ्राय दायो जोङो नेगासिनो बिथिंजाय नै मानसिफोरा बारा मानसि गैया दायो हरनि गारि नालाय जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायना मादि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खिन्थाहर